हेलौ लोगोफोर, आंनि दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंसिनो स्कलारशिपनि सोमोन्दै खोन्थानो सानदों। मैयासो जोंनि आसामनि फाइनान्सियेल मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्माया HPC स्कलारशिपनि एनाउन्स खालामदों। बे स्कलारशिपखौ बोरै मोनगोन आरो सोर मोनगोन, बेसेबां मोनगोन, बेनि सोमोन्दै आं नोंसिनो दिनै भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय। एसेबो स्किप एबा दाननो नाङा, नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा। आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसननो बायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय, नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा। जों गिबियाव सोर स्टुडेन्टआ बेसेबां फरायनाया बेसेबां फैसा मोनगोन एबा स्कलारशिप हिसाबै बिसोरनो होनाय जागोन, बिनि सोमोन्दै रायलायगोन। नेक्स्टआव जों माब्लानिफ्राय माब्लासिम एप्लाइ जागोन बेखौबो रायलायगोन। आरो थार्डआव जों माब्ला मोनगोन, बे स्कलारशिपआ माला हाबगोन, बिनि सोमोन्दै रायलायगोन। आरो जों बेखौ सोर स्टुडेन्टआ मोनगोन, अबेनिया, बेखौ जों रायलायगोन। गिबियावनो जों द स्टुडेन्ट आर पारसुइं इन्जिनियारिं or medical or any other similar professional course, each of them will get a one-time scholarship of Rs 1 lakhs। जाय स्टुडेन्टफ्रा दासान्दि इन्जिनियारिं एबा मेडिकेल आरो नङाबा बिदिनो इन्जिनियारिं मेडिकेलजों बायदि रिलेटेड सिमिलार एखे प्रफेसनेल कर्सनि थाखाय वान टाइम खनसेल' 1 लाख स्कलारशिप होनाय जागोन। नैथियाव दं नै Those students pursuing a postgraduate degree or researching will get a one-time scholarship of 75,000। बेयाव होनाय दं नै जाय स्टुडेन्टफ्रा दासान्दि BA पास जाखांनानै पोस्ट ग्रेजुवेट माने MA बिदिनो बिदिनो रिसार्च खालामनाय MA BA बेफोर जाय बिथां फरायसाफ्रा फरायगासिनो दं, बिसोरनि थाखाय 75,000 आसाम सरकारा होगोन। थामथियाव दं नै For those students are pursuing graduation or diploma will get a one-time scholarship of Rs 50,000। जाय स्टुडेन्टफ्रा दासान्दि HS पास जानानै जाय स्टुडेन्टआ दा HS पास जानानै BA BSc बिदिनो फरायगासिनो दं, HS पास जानायनि उनाव बिसोरनि थाखाय, बैसोर स्टुडेन्टनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 50,000 होनाय जागोन। आरो नै फर्थआव दं The students who are pursuing higher secondary education +2 or similar will get a one-time scholarship of Rs 25,000। दासान्दि जाय स्टुडेन्टफ्रा HS फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयार फरायगासिनो दं, बिसोरनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 25,000 होनाय जागोन बिसोर स्टुडेन्टनि थाखायबो। 5आव दं नै For those students studying in school from LKG to class 10 will get a one-time scholarship of Rs 10,000। जाय स्टुडेन्टफ्रा दासान्दि LKG निफ्राय क्लास 10आव फरायगासिनो दं, क्लास 10 सिमाव फरायगासिनो दं, बिसोरनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 10,000 होनाय जागोन। दानिया बे स्टुडेन्टआ माला एप्लाइ जागोन, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आं गाहायाव खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय। जेनेबा सापस हमनानै ला मोनसे न'खराव साथाम स्टुडेन्ट दं। बे न'खराव साथाम स्टुडेन्ट दंब्ला सासे जेन'बा इन्जिनियार फरायगासिनो दं, सासेया पोस्ट ग्रेजुवेट फरायगासिनो दं आरो सासेया HS फरायगासिनो दं। बिथांमोना टटेल 2 लाख मोनगोन, आलदा आलदा नांगौ बादि मोनगोन। बिथांमोना जेन'बा इन्जिनियारनि थाखाय 1 लाख आरो पोस्ट ग्रेजुवेट MA फोरनि थाखाय MA BSc थाखाय 75,000 आरो HS नि थाखाय 25,000, बेबायदिनो टटेल मिलायनानै 2 लाख मोनगोन। दानिया बे एप्लाइआ माला जागोन, बेयाव नै गाहायाव होनाय दंखायो। A student will have to apply for the scholarship online on the Finance Ministry of Assam website। बे स्कलारशिप एप्लाइआ फाइनान्स मिनिस्ट्रि अफ आसाम वेबसाइटआवनो जागोननो नै फ्रम January 14, 2020 निफ्राय अनवार्ड होनदों। नै माबासिम 20 जानुवारिसिम जागोन, 14 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिम बे एप्लाइआ जागोन। आरो बे स्कलारशिपआ माब्ला हाबगोन होनदों नै बे स्कलारशिपआ फेब्रुवारिनि
2020 नि फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआवनो हाबगोन उइदिन 10 डेजनि गेजेरावनो हाबगोन दानिया बे स्कलारशिपखौ सोर मोनगोन बिनि सोमोन्दै आं नोंसोरनो खोन्थागोन जाय बेयाव क्लियारलि होनाय दंखायो HPC Scholarship Scheme and provide a one-time scholarship for the children of the assured employees जायनि स्टुडेन्टफोरा एबा जायनि बिमा बिफाया HPC माने हिंदुस्तान प्रपार कर्परेसनाव साख्रि मावो एबा खामानि मावो बिथांमोननि स्टुडेन्टफ्राल' गथ'फ्राल' बे स्कलारशिपखौ मोननो हागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय भिडिअखौ बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बुजियाखैबा कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन थेंक इउ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन